नै जोंना नै फुगोन नै बिथाङा नै बिथाङा फुगोन नै दोंबो नै फंबाय नै खनसे नै फंबाय मोजां गेले दे गेलास खुरै खायना गायसमोन नै गायसमोन लागायबायलायबायो लोखि फुजानि ओरै सानै दंबावो बेलाय लागाव गाफोरजों बायबो गैया नालाय जायाखै जाबाय होनबा मेला जाफैदों गायसमोन मेला दिनै साननैल'सै बयजों बहा लागाव गायसमोन थाइलेण्डजों गासिबो आयौ नैबाव हगारनो मोनो आयौ हरै दाउबो दङ नै हाला गेलेदोब्रा दे नों फैनो नै जोंना नै फुगोन नै बिथाङा फुगोन नै दोंबो नै फंबाय नै खनसे नै दे फंबाय मोजां गेले दे गेलास खुरै खायना गायसमोन देब्रा दे हो जाबाय आयौ खोनाखायालाय गेलास खुरै खायना दै सोमना लाबोनो गोलैबाय बे थाइसोना मोनफिनगोन एबार सेबनो नाङाब्रा दैखौ बिस्कुट फाग्ला दै सेबाबा बिदि दे जोंबो बैयाव थख'ल हरबाय जायो मारै बिदि फोनाङो लाव आदाया नै जोंना बिलो मागासिनो नैबे जोंनि आदा ओमफ्राय नैबे आदाजों बाजैजों नै बिलो थांगासिनो जोंना ओमफ्राय नै बिलो मालिका बैसो नै गाइस गासिबो मेला बेयावनो बिराद गिदिर जादों ओरै गासिबो जों नुजां गिबावहाय नोंसोर थांनाया ओरै जोबनाय बिसोरनो गासिबो हाला नै बैनिफ्राय ओरै बैसिम गायसमोन लागाव गायसमोन नै बेदरसे होनाय मोनबाय आयौ नै बेदरसे होनाय मोनसे मोनबाय खेलायाव गाइस मोननानै जोङो दा लगाय होबाय नै लोगोफोरजों दा मेलानिफ्राय थांसै बेखिनियानोमोन आरो दिनैना ओरै जोंना लामाया ओरैसो थांनांगौ ओरैजाय बिदि थांसै ओमफ्राय ओरैजाय नै बेखिनियानोसै बेनो जोबथा भिडिअ' भिडिअ'खौ मोजां मोनाबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर